गिबि गिबियावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिनानै दिनै मोनसे गोदान आयदा नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। दा आयदायानो जाहैबाय पन्चम अग्नियाव आहुति होयोब्ला जिबनि सृष्टि जायो। बे आयदानि सायाव सावरायगिरि महरै जों बे समाव मोननो हादों दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनिनो सचिब आफा 𝘽𝙍𝘼𝙃 ब्रह्म। बे आफानिफ्राय बे आयदानि सायाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननि मोनसे गेबें खेंफोरथिखौ होनो थाखाय आखायाव लादों। गिबियावनो नों आफानिसिम ब्रह्म गियान चेनेलनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा धोरोम शास्त्र बिजाबाव परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जिथु बिजाब पन्चम अग्नियाव आहुति होयोब्ला जिबिनि सृष्टि जायो, बेनि सायाव आफानिफ्राय एसे गुवारै नायगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनो आं गुरै खालामो। गिबियावनो ब्रह्म गियान चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय आरो नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरबाय। ओम बाबाया खोब मोजां मोनसे सोंथिखौ सोंदों जे पन्चम अग्नियाव आहुति होयोबा जिब सृष्टि जायो होननानै। दा पन्चम अग्नि माने हिन्जाव माहारिखौ पन्चम अग्नि होननाय जायो। मोनबा अर खुदा अग्नि स्त्री अग्निखौ दाजाबनानै पन्चम अग्नि जायो। दा पन्चम अग्नियाव आहुति होनाया जाहैबाय मोनसे जिब सृष्टि जानाय आरो समिष्ट ससादु सुगन्धित उत्तम उत्तम पदार्थजों जिहेतु अग्नि ब्रह्मआव जग्य होयोब्ला बे जिब फालनार्थे मोनसे जग्य जाबाय, प्रधान जग्य जाबाय। ओंखायनो बै जाबाय प्रधान जग्य, नैबे जाहैबाय पन्चम अग्नियाव आहुति होनाय। दा जिब सृष्टिनि आहुतिखौ बाबाया सोंदों आरोखि। दा बेयो जाहैबाय जोङो बे खुब इम्पर्टेन्ट, बेखौ जों मिथिनांगौ, बेयो मिथिनो गोनां दङ। मानोना दिनैनि लाइमोनफ्रा फैबाय थानाय समफोराव बेखौ जुदि मोजाङै बुजिनो हायोब्ला हयथ' जों साननाय बादि एबा बिसोर लुबैनाय बादि गथ'फोरखौ जों मोननो हागोन आरोखि। माने मोनसे खोथायै बुङोब्ला जे जोङो बुहुमाव जोनोम जानानै जायहा जेसेबां रोंगौथि लानानै जों रां रुफा आरजियो बे मोनसे टेम्परारि आरोखि। सोरबा गभर्नमेन्ट जब मावनानै साख्रि रां आरजिबाय, सोरबा बिजनेस मावनानै आरजिबाय, बेफोर जाहैबाय गासैबो टेम्परारि। दा जोंनि गुबै धोना मा? जोंनि गुबै धोना जाहैबाय जायखौ नों बाबा आंनाव कुइसन खालामदों जे जिब, नङा होमबा? दा जोङो जोंनि जेनेरेसनासो, जोंनि गथ' गथायासो जोंनि गुबै धोन जानो हायो। दा बे गुबै धोनखौ जों माबादि जोथोन लानानै बेखौ बिनि स्टार्टिंनिफ्राय जों बोरै फैनांगौ बेखौ बाबाया लानानै सोंदों आरोखि। दा पन्चम अग्नियाव आहुति होनाय माने जोङो हिन्जाव हौवा जेब्ला जोङो जुलि जाबाय, जुलि जानायनि उनावसो जोङो पन्चम अग्नियाव आहुति होनायनि गोहोखौ जों मोननो हायो। गावनि बिसि महरै जों जेब्ला पन्चम अग्नियाव आहुति होबाय, मोनबा अराव जोंनि चक्रकित पुरुष वीर्य अग्निखौ जेब्ला जों आहुति होयो अब्लानो मा जायो, सम बायदियै बै समाव जुदि गोरोबोब्ला बे समावहाय खारन रुपे स्थिति जायो। दा बे खारन रुपे स्थिति जाब्लानो बिनि गोरबोआव बियो मोनसे रेगा महरै जानानै थाबाय आरो बियो 4 मास 4 दिनजों बे बिमानि गोरबोआव बियो सुक्ष्म जायो, माने जिउदान होयो आरोखि। बिनिफ्राय 9 मास 9 दिनजों बियो बायजोआव स्टुल महरै मोनसे जिब महरै जोनोम जासिगोन। मानसिबा मानसि जिब महरै जोनोम जागोन बा गुबुन गुबुन जिब महरै जोनोम जागोन। दा बे जिबखौ जोथोन लानायनि मुल उद्देश्यआसो जोंनाव थानांगौ आरोखि। जोङो जे लुबैयो जे जोंनाव मोजां मोनसे फिसा जोनोम जाथों, हौवासायानो जा हिन्जावसायानो जा गोरों गोरा जाथों, गथ' गथायफ्रा सोद्रोमस्रि गोनां जाथों, आब्रुथि गोनां जाथों, बे मोनसे जोङो थांखि लानानै बा जों बेखौ हास्थायनानै मोनसे गथ' गथाय खांनायनि मोनसे प्लेनिंखौ लायो आरोखि। दा बियो जाहैबाय बेखौ जों प्लेनिंजों हाया। बेयाव जोंनाव मोनसे माखासे बेखौ जोथोन लानो थाखाय जोंनाव माखासे आयदाफ्रा थानांगोन, मावनो गोनां खामानि दङ। दा हमनानै लादो जों उन्दै बैसोनिफ्राय जों माबायदि खाद्यखौ आजावो, जोंनि जानाय लोंनायनिफ्रायसो जोंनि आखल आखुआ फैयो नालाय गासिबो। दा हमना लादो जेनेबा जोङो बिराद जौ लोङो, गुबुन गुबुन निसाफोरखौ जों बिराद बाहायो। दा निसा आरो फेग्रा मुवा बेसादफोरखौ बाहायबाय बा जोङो जायफोर माने आमिस जायो, ना बेदर जायो, नांगौनि बारा जायो आरोखि। नांगौनि बारा जायोबा बे देहायाव माबायदि खामानि मावो बेखौ बयबो मिथिखायो।
दा बे हिसाबै जुदि जोङो निसा जायोब्ला जोंनि जानायनिफ्राय मा जायो जों जेखौ जायो जानायनिफ्राय बिदै जाया होमबा जिहेतु जथरा अग्निया आदारनिफ्राय जथरा अग्निया बेखौ मन्थन खालामबाय गावनि पारसेन्ट सेलसियासजों फोमोनफामफिननानै बेखौ रस खालामबाय रसखौ लानानै खि महरै हासुदै महरै गासैबो नाङैखौ बे साबा महरै गारबाय बा बै रसनिफ्राय मा जाबाय थै जाबाय थैनिफ्राय मोदोम जाबाय मोदोमनिफ्राय मेजेम मेजेमनिफ्राय हारा हारानिफ्राय केलसियाम बे केलसियामनिफ्रायसो बे चक्रकित पुरुष बीर्ज अग्निया सृष्टि जायो दा बे चक्रकित पुरुष बीर्ज अग्निखौ जोथोन लानो थाखायनो जों बिराद साबधान जानांगौ आरो जों जेखौ सिमां नुयो जे मोजां गथ'खांनायनि जे सिमां नुयो नैबे नैबाव फैगोन आरोखि जोंनि खायदनिफ्राय जागोन जुदि जोङो लेथ्रा गाज्रि मुवा बेसादखौनो जुदि जाखायोब्ला रागियाल बुस्थुखौनो जाखायोब्ला बै थैयाव सम्पथिया थाखाबाय बे थैनिफ्रायनोथ' सोमजिदोंना जोंनि चक्रकित पुरुष बीर्ज अग्निया दा बेखौ जेला जों जिउ जुलि लानानै बेखौ जेला जों आहुति होयो मोनबा अराव होमबाथ' बे थैयानो थांबायना आं निसा गोनां थैजों जुदि बाव आहुति होबायबा आंनि निसायानोथ' बे थैयाव सम्पति जाहैबाय आरो बै गथ'आ जुदि जोनोम जायोब्ला बे निसाखौनो कन्ट्रल खालामनो हानाय पावारा बेनाव थायो आरोखि ओंखायनो बियो गोरलैयै बै मुवा बेसादखौ बाहायहैनो बेहा क्षमताखौ बिफानिफ्राय मोनो बा बिमानिफ्राय मोनो ओंखायनो जों साबधान जानांगौआ बेनो जोङो उन्दैनिफ्राय जुदि मोजां खायद जायोबा गेसाव गोफोनजों ब्रेनाथ' गेसाव जाखायो बेखौ बयबो मिथियो साननाय हनाया गाज्रि जायो खायदजोंनो जोंनि गासिबो माने आखल आखुफ्रा जों दैदेन जायो आरोखि बै जानाय आदारजोंसो जों दैदेन जायो आखल आखु आरो बिनि बेमार आजारफ्राबो जोंखौ आक्रमण खालामो आरोखि जोंनि शारीरिक दैहिक मोननै बेबस्थायावबो जोङो सान्थि थानो हाया असुस्थ मोनसे सासे पेसेन्ट महरै जों थांना थानो गोनां जायो ओंखायनो जोङो मोजां खायदनिफ्राय जों मोजां फिथाइखौ जों मोननो हायो जेरै अराव गोदै गोथाव मिलौनाय मोजां मुवा जग्य आहुति होयोबा जों बिनि फिथाइखौ मोननो हायो तद्रुप जों जानायनिफ्राय जों मोजां आदार जानायनिफ्रायबो जों मोजां गथ'खौ जोनोम होनो हायो दा जों जुदि मोजां बहुत मोजां खायद दं जेनेबा गाइखेरफ्रा बिराद मोजां मोनसे जोंनि थाखाय खायद गाइखेरखौ उन्दैनिफ्राय 15 बोसोरसिम जुदि गाइखेर लोङोबा बा जेसेबां बोसोरसिम गाइखेर लोङो बियो बिराद मोजां मोनसे ब्रेनखौ मोनसे पजिशनाव दोननो हायो आरोखि गाइखेरफ्रा बेबादि मोनसे ब्रेन बांहोनायनि खामानि मावो देहानि पुस्टायाव मोनसे गोहो लाखिनायनि बिदिनो बादाम बहुत जाथिय बादामफोर दं बेखौ जों जानांगौ मोजां फिथाइफोरखौ जों जानांगौ बिनिफ्राय मा जायो बै गोरबोआव थानाय समाव बिमायाबो मोजां खायदफोरखौ जानो नाजानांगौ आरोखि औ माने ना बेदरफ्रा जाहैबाय रागियाल बुस्थु बियो दहाथा रागा जोंहोनो हानाय पावारखौ बे ना बेदरनिफ्राय जों मोननो हायो दा बिनिफ्राय एरायनानै जोङो मोनसे नर्मेल माबायाव थानो थाखाय मोनसे जोङो सिमाबद्ध जानो थाखाय मा जानांगौ बे बिमाया जुदि गोरबोआव थायोब्ला बयनिख्रुइबो मोजां मुवाखौ जानो नाजानांगौ आरो सायख'नानै जानांगौ मोजां फिथाइफोर जानांगौ गाइखेर लोंनांगौ आरो बिदिनो काजु बादाम किसमिस मोजां रोखोम जायोब्ला बै गथ'आ जिहेतु 4 मास 4 दिन आं दहाय होनदोंना बियो जेला आहुति होबाय बे खारन रुपे स्थिति जाबाय माने गोरबोआव 4 मास 4 दिनाव बे सुक्ष्म जाबाय सुक्ष्म माने बिनियाव जिउ दान होसिगोन आत्माया हाबहैसिगोन आरोखि बै गथ'नियाव 4 मास 4 दिनाव आत्मा हाबनाय लोगो लोगो बे गथ'आ बिमानि गोरबोआव मावसिगोन जिउ दान जाबाय नालाय आरो बे दिननिफ्रायनो बियो बिमानि जानाय आदारखौबो ग्रहण खालामसिगोन बिमानि जानाय आदारखौ जे जायो बेखौ मोनजासिगोन बे गथ'आ ओमफ्राय देरसिगोनबो आरोखि प्रभाबा बेनिफ्राय गोग्लैसिगोन दा बै गथ'आ 4 मास 4 दिननिफ्राय 9 मास 9 दिनसिम बे आदारखौ बिमानिफ्राय गोरबोआव जासिगोन आरोखि दा बे गथ'आ जितु जाफायो हिसाबै जों गोरबोआव थानाय समाव मालाबाबो निसा बुस्थुखौ जों लानो नाङा निसाखौ लानाय माने गथ'आबो लायदों नों गाज्रि गेसाव गोफोन जादों गथ'आबो जागासिनो दं दा जानायनि थाखायनोथ' बे गथ'नि उदैयावबो नोङो खिदामब्रा थाया होमबा जोनोम जानाय लोगो लोगो गथ'आ माने खिदामब्रा खियो जुदि जायाखैबा मानोथो खिखो बियो बेबायदि मोनजादों बिमानि गोरबो जादों जानानैथ' बिमानि गोरबोआव देरदों बियो देरदों ओंखायनो जोङो साबधान जानांगौ बिमाया जेला गोरबोआव थायो बेवहाय बे ओमफ्राय मोजां साननांगौ आरोखि बियो बे प्रभाबा गोग्लैजोबो जितु बिनि गोरबोआव दङ बिसोर गोरबोआव मोनसे जानानै दङ दा बिनिफ्राय मा जायो जोङो गोरबोआव थानाय समाव मोजां मोनसे सावरायनांगौ मोजां मोनसे साननाय लानांगौ आखल आखुफ्रा जोंना सोदोमस्रि गोनां जानांगौ बिदिबा बै गथ'नाव बियो प्रभाब गोलैगोन आरोखि आरो जुदि गोरबोआव लानानै नों गुबुनखौ गाज्रि मोजां रायज्लायो गुबुननि मोजांखौ नों हास्थाया गावनि मोजांखौल' हास्थायो गावखौल' नों बाख्नायनानै लायो बेनो बैनाव हाबहैयो आरोखि बिनि जे सिन्था धारना बै
गथ'नि गोरबोआवबो बे थाहैफायो ओंखायनो जों बे फालरफोरा फारफ्रोम बिथिङाव जों साननानै जिहेतु जों मोजांखौ हास्थायबायबा सारिय'फाले मोजांखौनो हास्थायनो गोरों जानांगोन आरोखि जोङो ओंखायनो बेफोर खुब इम्परटेन्ट मोनसे माबाखौ सोंदों बाबाया ओमफ्राय मोनसे खोथाखौ जों मिथिनो गोनांबाव जिहेतु जोङो माब्लाबा साना हौवा गोबां गोरोन्थिखौथ' मावखायो जों मोनथियावथ' गोरोन्थिया जाखायो जेला मोनथियो जों गोरोन्थिनिफ्राय माने एरायनो हानाय लामाखौ जों मोननो हायो आरोखि दा मोनसे खोथाया जाहैबाय अमाबैसा पुर्निमा मस्ट इम्परटेन्ट बेखौ जों मिथिनांगौ पुर्निमा अमाबैसायाव जोङो साफ्रोम सुबुङानो धोरोमजों खोथा गैया बेयाव साइन्टिफिकेलि माखासे प्रमाण दङ जिहेतु बुहुमाव बिद्युत मण्डल जायखौ होनना बुङो मोब्लिब अर्ड बुहुमनि जेसेबां अखा मोफ्लामनाय सारअन्थाइ गावनाय बियो अखाफोर मण्डलनिफ्राय जायो आरो जेसेबां अखा हानाय खफ' बिदिनो निहोर सोमजिनाय बे अखाफोर मण्डलनिफ्राय जायो ओंखायनो बे अखाफोर मण्डलाव पुर्निमाबा मोनसे बारहुंखा जायो आरोखि बे बारहुंखा जानायनि थाखाय बिराद मोनसे अखाफोरा गोजों जायो आरो बे बारहुंखा बारनायानो जोंनि नैबे भुलगाव प्रभाब गोग्लैफैयो बैनि जेनाखि बैनि प्रभाबा जोंनाव गोग्लैफैनायनि थाखायनो बुहुमाव गोग्लैनायनि थाखायनो जिबनाव बिराद मोनसे एफेक्ट जायो गासैबो जोंल' नङा आरोखि गासै जिबनावनो बे जिबनाव मा जायो बे दिनखालि जोङो बिनि प्रमाणखौ नायनो हायो जायफोर माने एकनर्मेल बिसोरो बे दिनखालि बारा जायो बा मिरगि बेमार जायखौ जों होनो मिरगि बेमारा माने घने घने जागोन आरोखि पुर्निमा बा अमाबैसा फैयोब्ला बारा जायो बा सोरनावबा देहायाव सानाय सुनाय दं बे सानाय सुनायाबो बे दिनखालि बिराद मोनसे बारा जायो आरोखि लोमजानायफ्रा बारा जागोन देहाया नों देहा मोजांबाबो मोनसे अस्थिरता भाब फैखायो ओमफ्राय जायफोर रागा खुदिरा रागाजोंनो बिराद रागा जोंग्रा मानसि थायोना बे दिनखालि बिराद रागा जोंगोन आरोखि माने पुर्निमा अमाबैसायाव बे हारसिंनो माबा रागा जोंलाबाय थागोन बिदि जायो आरोखि ओंखायनो बिनिफ्राय जों बोरै एरायनो हायो बे दिनखालि जों ना बेदरखौ एखे निषेध खालामनांगौ जेखि धोरोमाव थाया माने धोरोमजों खोथा गैया जायैया मोजां माने गावखौ सेफटियाव दोननो थाखाय गावखौ बे मोनसे पलिउसननिफ्राय गावखौ सेफटि खालामनो थाखाय बा गावखौ मोनसे रैखाथियाव दोननानै गावनि आयुखौ मोजाङै लाखिनो गावनि देहाखौ मोजां लाखिनो थाखाय बे मोनसे खामानि आरोखि ओंखायनो बे दिनखालि पुर्निमा अमाबैसा खालि 24 घन्टाखौ ना बेदरनिफ्राय एरायनाया जोबोद मोजां आरो गाज्रि मुवा बेसादनिफ्राय एरायनांगौ जोङो आरो मोनसेया मा बे दिनखालि 24 घन्टाखौ पुर्निमायानो जा बा अमाबैसायानो जा बे 24 घन्टाखौ जायफोर जोङो हिन्जाव हौवा हाबा जालायनाय बे दिनखालि जों संगम जायैया मोजां माने जोंनि बेमाराबो बारस्लायलायो बे दिनाव हौवानाव माबा मोनसे बेमार दङब्ला बे पुर्निमा अमाबैसायाव जुदि संगम जायोबा बिनि बेमारा बेनाव बारो बिदि जायो आरोखि आरो जितु गथ' गथाय ट्रेन्सफार जानो बे दिनाव बिराद गोरलै जायो गथ' गथाय जितु जोनोम जागोन माबा मोनसे गाज्रि प्रभाब जायो माने जितु पलुटेड मोनसे समखा नालाय बियो बे 24 आवार्सआ बे समाव जुदि जोङो पन्चमुखनि आहुति होयोब्ला जितु जोङो मिलन जायोब्ला बै नोंनि जितु नोंनावबो जितु गाज्रि मोनसे थै सोमजिखादों बे थैखौनो नों बैयाव आहुति होदों बै आहुति होनायाव हयथ' जों साननाय बायदि गथ'खौ जों मोनाबो जानो हागौ गथ'आ हय एकनर्मेल जानो हागौ बा बेमारि जानो हागौ आरोखि बियो बे एकदम प्रमानित दङ बेमारिया जाथारगोन बेबायदि ओंखायनो बे दिनखौ जों एरायनानै थानो हायोबा जोबोद मोजां बे समाव जोङो खुनु फैदे संगम जानो नाङा बै बेमारनिफ्राय गावखौ रैखाथि दोननो थाखाय आरोखि ओमफ्राय ना बेदरा बे धोरोमनि बाथ्रा गैला बेखौ जोङो गावनि देहाखौ रैखा खालामनो थाखाय शारिरिक दैहिक जाहाथे जों दुखु खस्थ' सैनाङा बिनि थाखाय जों निरामिस थानाया मोजां आरोखि बा मोजां खायद'खौ जों जानांगौ औ जों बेफ्राव गाइखेर लोंनो नाजानांगौ फिथाइ सामथाइ जानानै थानो हायोबाथ' मोजां खोथा जाहैबाय मोजां खायद' बेबादि आरोखि ओंखायनो जोङो जिहेतु बयबो जोंल'थ' नङाना बयबो गथ' गथायखौ मोजां हास्थायो आरो गथ' मोजां जाब्लासो जोङो जिउनि जोबथा बुब्लिसिम जों जोंनि गोजोननायखौ मोननो हायो जोङो गथ' गथाय खांनानै जुदि जोंनि गथ'फ्रा जों लुबैनाय बादि जायाबा हयथ' गासै बिमा बिफाया बेसेबां दुखु मोनो बिनि सिमना गैया जों बिनि सिमनाखौ होनो हाया आरोखि बेयो जिउनि जोबथा गावखौनो साजा मोननाय बायदि मोनगोन गावखौनो बिराद दुखु अराय सम दुखुखौ गोबानानै लाबाय थानाय मोनसे बाहागो बादि जायो आरोखि ओंखायनो जोङो लुबैनाया बेनो जों गथ' मोजां खांनांगौ मोजां परिबेस जों संसार जानो हायोब्ला जोंखौ गुबुनाबो मोजां मोनगोन जोंबो मोजां मोनगोन बेबादि आरोखि ओंखायनो पुर्निमा अमाबैसायाव जोङो बे संगम जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ ओमफ्राय ना बेदरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ ओमफ्राय जोङो बे समाव माने मोजां मोनसे जायहा जे धोरोमाव दं बै धोरोमनि खामानिखौ जों मावनो नाजानांगौ आरोखि जेनेबा ब्रह्मआ जग्य होबाय बाथौफ्रा गावसिनि थानसालियाव आर'ज गाबबाय ख्रिस्टानफ्राबो बिदिनो प्रेयार खालामबाय बा गुबुन गुबुन मुस्लिमफ्राबो गावसिनि मस्जिदाव माने प्रेयार खालामबाय
बेबादि जों पुर्निमा अमाबस्यायाव बे मस्ट पलिउटेड जिथु प्रदूषण बिनिफ्राय जों बोरै रैखा मोननो हायो बेखौ जों आर'ज गाबनो हायो खामानिखौ मावनो हायो बेबादि आरोखि धोरोमनि खामानिखौ बे दिनखालि जों मावनो हायो आरो जोङो बे दिनखालि हेभि खामानि मावैया मोजां बे दिनखालि अस्थिरता जायो नालाय सोरहाबा बोलोनि खामानिखौ जों मावैया मोजां खारन बे समाव जों अस्थिरताहीन जायो ओमफ्राय बेमारि आजारिफ्राथ' बारा जाखाबाय नालाय बे दिनखालि बियो मावोबा हयथ' खस्थ' मोनसिनगोन गुबुन साननांगौ बाथ्रा गैया माने बे अस्थिरताहीन समाव जों खामानि मावोबा जोंहा देहाया खस्थ'सिन मोनो आरोखि बे पुर्निमा अमाबस्या खामानि मावनांनायनि खारना बे ओंखायनो बेफोरखौ जों स्पष्ट मोनथियोब्ला जों बयनिबो थाखाय मोजां बेफोर मोजां मोनसे मानिनो हायोबा मोजां आच्छा जोबोद मोजां खोथाखौ जोंहा बिद्यासागर आफाया फोरमायथिलांबाय पन्चम अग्नियाव आहुति होयोब्ला जिबनि जोनोम जायो दा जोनोम जानायनि आगोलावनो हाबा हुखानि आगोलावनो जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा मिथिनो गोनां गोबां शास्त्रनि बाथ्राफोर दङ जायखौ जोंनि लाइमोनफोरा गोसो होआ दा जोंनि लाइमोनफोरा माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथियोब्लासो सासे मोजां बिमा बिफा जानो हागोन आरो मोजां बिमा बिफानिफ्रायसो मोजां गथ' गथाय मोननो हायो होननाय बाथ्राफ्रा थारैनो नंगुबै बाथ्रा दा नैबे भिडिअनि गेजेरजों रोखा जानो हायोदि सासे मोजां बिमा बिफा जानो हायोब्ला जानो नांगौब्ला लाइमोन बैसोआवनो जों माखासे शास्त्रनि गोबां बाथ्राफोरखौ जों मिथिनो गोनां दं जेरैहाय पन्चम अग्नियाव आहुति होनाय बाथ्राखौ जोङो जुदि लाइमोन समावनो सेंग्रा सिख्ला समावनो जुदि जोङो गेबेङै मिथियाब्ला जोङो गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांनो हागौ दा बेफोर बाथ्राखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बिद्यासागर आफाया जोबोर गेबेङैनो जोंनि गेजेराव फोरमायथिनानै होलांबाय जोबथारनायाव ब्रह्म गियान चेनेलनि जानानै आं आफानिसिम फिन अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।